हरनि 12टायाव 1K जाबाय जोबोर मोजां नांबाय आरोना नोंथांमोन गोसोखौ एकदमबारे उन्दुनो हालायाखै जाय साबस्क्राइब खालामदों जोबोद साबायखर थाबाय साबस्क्राइब खालामनायनि थाखाय थैंक यू सो मच नोंथांमोन हरनि 12टा जाबाय आरोना टाइमा एकदमबारे सिखारनानै बानाय बोथारबाय आं नोंथांमोन नेक्स्ट ब्लगखौ डाइरेक्ट शिलं नोंथांमोन नेक्स्ट ब्लगखौ डाइरेक्ट शिलं ना मा बुङो बिनानावखौ आं एसे ब्लग खालामनो होनो आरोना मा बुङो नोंथांमोना नायलांबाय था बिदा देखायलाबायनो नागिरदों लाजिदोंबो माखौ लाजियो मोनफैबाय आरोना नै साब्रैमारा लोंखांबाय मालाय दा जों साहा लांनानै लाबोनानै आरोना हेलो नोंथांमोन खुलुमबाय गासिनिसिमबो गोदान मोनसे भिडिअ बयनिसिमबो फिन खनसे बरायहरनाय जालायबाय आरोना नोंथांमोना नायगासिनो दं मिस्टार मिथिया ब्लग इउटुब चेनेल नोंथांमोनजों दा थांनो नागिरदों दंमोखायाव आरोना दंमोखायाव मानो थांनो नागिरदों नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ जोबजासिम नायलांबाय आरो नोंथांमोना नै गामिनि भिउखौ नायनो हागोन मोजां जानानै गोजां बोथोरा फैबाय आरोना ओंखायनो नै सुइटार गानबाय दा आं बिजा लोगो सासे नेगासिनो दं बेजों आंजों दंमोखायाव थांगोन आरोना आसा खालामो नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ जोबजासिम नायलांबाय थायो होननानै आरो चेनेलाव गोदानबा थाब साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय 1K जाथारसिगोन 20 साबस्क्राइबार नांबावगौ बारा मोजां बेफोरबायदि कन्टेन्ट मोनाखै आरोना मोनबाथाय डाइरेक्ट आरो जों 14 ना 12 शिलंनि भिडिअ फैगासिनो दं नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आरो 1Kआथ' जासिगोनानो गैला 20 साबस्क्राइबार नांबावगौ आरोना आं दा लोगोखौ नेनानै दं दा लोगोआ फैगासिनो दं गारिजों फैदों मानिफोरनिफ्राय दा आं बेहायनो नेदों आरोना गामिनि बेलाइखौ आरो बिजा नै आङो मोजां भिउ जाखानानै दं दा आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै हो आरोना नोंथांमोन दा माथो बुंबाय थानो जों दा थांनायखौ नायलांबाय थादों नोंथांमोना आया मोनफैबाय जों दा आवगायलांसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मानसिया नै लामाया बिराद गाज्रि अबस्था जानानै दं बिजा जों दंमोखायाव थांगोन आरोना दा साख्रि मोनबा बानायफैगोन नालाय जोंना रमि भाइया साख्रि मोनबा बानायगोन ना मा बुङो एसे सापर्टल' फैगा जा आंना दखाना जाहांगासिनो दा बे जोंनि लांगिन थांग्रानि लामाखौ नायनो हागोन नै स्कुलावनो थांनो बालायबाय आरोना जोङो लामानि अबस्थाखौ नाय ओइनिफ्रायनो आं खिन्थु भिडिअ लाबोनाय जायाखै बांसिन गाज्रि जालांगासिनो दं जोंना रमिया स्कुलखौनो फैनो बायनो दाना ना रमि नंगौ गारिफ्रा फानथारा जोबलायबाय मोजां दा थांगासिनो दं दंमोखा नै एकदमबारे मोनाबाय आरोना टाइमा जाबाय दा 5टा 9 जाबाय आरोना जों दा लांगिन मोनफैबाय आरोना नायनो हागोन दा जों दंमोखा बे जाबाय जोंनि लांगिन टाउन बिदि मबाइलफोराव एकदम माबाया मा होनोमोनलाय बेखौ बारा खेदाव खादा मोजाङानो खोनाया नोंथांमोना जोंनि लांगिन टाउनखौ नायनानै लाबानो जाबाय गोजाननिफ्राय नायदोंबा दा लांगिननि नुनायालाय नुनाय आरो जायखिजाया गोजाननि नायदोंबासो नै टमटमानो टमटम बिजाब टमटम लारि बे जाबाय जोंनि लांगिन टाउन बिराद मोजां नुदों माथो दा 1K साबस्क्राइबार जानायनिबो जोबोद खुसि आरोना आं बेफोरबादिथ' केक जेबो बायनानै हानो हायासै दा नोंथांमोना गाज्रि मोनलायबानो जासै आरोना माथो बुंनो आरोना गोरिब मानसि उफाय गैया आरोना आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय नै जोंना बोराया मावगासिनो दं दे बोलो आंखौ मावनो होदों आं एसे मावनानै केमेरामेन थां एसे गोजानाव थां आंखौ नुगोना नुवाखै आं नुवा मेगन आं नुवा आङो एसे गोजानाव थां बोरैबा गनानै आं मावनानै एसे फैखांबाय आरोना आं भिडिअ लायासै मावनायखौ आरो आं बेफोरबायदि सानाखैमोन आरोना 20 साबस्क्राइबारा एफा थाब बारायगोन होननानै थ' थाब थाबैनो बारायबाय मोजां मोनांबाय गोसोखौ
आं दा न'नि बारियाव दंफैयो नायनो हागोन नै दखानखौ बानायनाय जायाखै दाबो दा मा बुंनो बेफोरबायदिनो दिनैनि ब्लगखौ न'आवनो लानाय जाबाय बेफोरबायदि केक खानायबो गैया आरोना जोबोर दुखुथिया नेक्स्ट ब्लगखौ डाइरेक्ट शिलं नोंथांमोन नेक्स्ट ब्लगखौ डाइरेक्ट शिलं ना मा बुङो डाइरेक्ट शिलं देखायगोन शिलंखौ जों थांगोन आरोना स्कुलनिफ्राय थांगोन एक्सकारसन दा 12 आव थांगोन जों थ' नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ नायनानै बोरै नांदों लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय दा आंबो जोबोद मोजां नांदों थाबैनो थाब 1K जाबाय नोंथांमोननि सापर्टआव थ' बाय बाय गाइस बिनानावनो सोंनाय आरोना आंना 1K जानानै बियो बोरै नांदों आंथ' मोजां नांदों खुसि आंना 1K जानानै नों बोरै नांदों मोजां नांदों आरो साबस्क्राइब खालामबावगोन आरोबाव 2K 2K नामा नै जानि मोगथां बाबु ओइ हाय होनलाय नै ला ओइ जानायलाय खेमसे जानायलाय बेमा नै बोरमानो मामा दौगासिनो दं आरोना मा बुस्थु थाय बियो निम बोरमाया जागासिनो दं जानि बाबुआ नै जा नायनो हागोन ए खुसि नै जा गोरोबथि जा नाय खेमसे हाय जों दा बिदिनो ब्लग बानायदों आरोना 1K निथ' पार्टि सार्टि गैया जोबोद गाज्रि हालोद जानानै दं आरोना जाबायना बाबु जाबाय जालायो बिनानावखौ आं एसे ब्लग खालामनो होनो आरोना मा बुङो नोंथांमोना नायलांबाय था बिजा देखायलाबायनो नागिरदों लाजिदोंबो माखौ लाजियो थांनो ओरै नोंखौ नुवाखै मोखांखौ देखाय नै जोंनि फुला माबायदि जादों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर आरोना फुला नै मोनाबिलि जाबाय नालाय दा रहाय नोंबो नै फुला नोंथांमोन नै आसोला जोंना रहाय नोंबो नै बिमाफोरखौ देखायसै आरोना जोङो नै मादैया आबै भिडिअ लादों आं नोंसोरखौ दानलि सुआ नै बाबाया नै भिउआ अखा हाहां जादों नालाय दानि खुमब्राफोरा बोरै जादों खुमब्राया नै गाइस खुमब्रा थांबाय आरोना दाउफोरा जोंहाना बे लिसु दंफां गाखोना थायो आरोना आयौ थांसै आरोना दाना जोङो आसोल लालायसिगोन आरोना नै फुलफोरा नोंथांमोन दिनैनि ब्लगखौ बेन फोजोबसै आरोना बाय बाय